Pelan-pelan, ini deh. Cukup. Cukup tutulan. Roma बेयावहाय मोनसे खामनाया Berumbu ओहो रोङाखै माहाथो गोदान हादानफोरालाय माहा रोंनो हेलौ मारै इयावलाय हा हेलौ लोगोफोर Ay, mama. Ay, son. Mama, ay, son. मामा Ay, son. Ay, son. Aku kenali kalau Baba, ay, son. Baba, आरो मा son. जालायखो Mama, son. दाननोसै आं Boy. Go. Tambay, tambay. Tambay. Nana, नोंथ' बोराबो माथो Nana, ट्रेक्टर एसपिलेस मा ओंख्रि जाखो बाजै माबासोमोन दिनै आलु बाथोनसोमोन जोंनिया रबिबारनि नोंस्रालाय मा ओंख्रिमोन निरन्जय नार्जारि हाय बायदेव हेलौ हेलौ दे कमेन्ट हरदो आलुसोमोन जाहादोंनो एखेसो जोंहानिया बाथोनमोन आरो हेलौ दे हाय मा खामदों दे Makan जाहानि चेनेलखौ साबसक्राइब खाम साबसक्राइब खामना हो प्रमद नार्जारि हाय लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नोंहालाय मा खबर मा खबर होन दे खिथादो होनदो खाम जादोना जायाखै प्रमद नार्जारि होनदो जाबायनो होनहराखै माथो जाबायनो मा मैगंलै मा मैगं जाखो होनदो जाबाय माहा खुरनो इयो मान दं इयो मानसोदों माबे मान गाबाय एक्टरखौबो देखायलाय एसे नुयिया गोबाव जाबाय हाखोमादोंसो लाजियोनो नायब्रा थैस्रासिगोनसोलाय खारदोंसोलै बाबाया खारदों होनना खिथा बाबाया खारबाय होनना होन बाबाया खारबायहाय मारलाय प्रिन्सआलाय दे कमेन्ट हर
comment hot the comment Nhiều hết. खुसिया वाव गोथावमोनलै प्रमोद नोंस्रा मालाय ओंख्रिया खुसिया दों मादोंमोन हमना लायनो होदों नोंखो खाथियावनो दोङो होमबाबो नुजायानो हमना लायजाया दि दे कमेन्ट हरदो Ồ, nó không được. Đôi chân nó lên. थैसिगोनसोलां माखौ मिनिसोखो दे कमेन्ट हरदो मानो बेबायदि नोंसोरलाय हामालै बाबा Mata kau nanti kau ni dok. Dia ni aja ni dok. Dia aja ni dok. दे सोर दं Dia mau jadi. Man cun man dok. Deh. Man dok. Man dok. Aku dok. Mama dong Mama Kamu naik. ke Mama dong Icin hai Dok. Icin hai Icin Geligen Mama tu. Mama sih hono Mama. Hello hon Hello Untuk ओंखाराखै नोंसोरलाय Doesn't cut it. Dubai. उन्दुबाय नामा होनदो Dubai mama. Dubai. Dubai. Yo Dubai. ओइयावसो नायदों ओइयावसो Itu maku. आंनि लाइभआव गोदान बाला साबसक्राइब खालामना गालां दै Enggak mau kambing. साबसक्राइब खालाम होन Aku kam. जाहानि चेनेलखौ साबसक्राइब खालाम होन दे Mama. Tuh. Papa tuh. बाबादो थांदो बाबादो निरन्जय नार्जारि एक्टिं रोङो माथो फिसाजोआ औ रोङो दा एक्टिं रोङो दा आंनिया फिसाजोआ अन प्रमोद नार्जारि अन Wah, tay sa putulnya yang निरन्जय लाहालाय ओंखाम जादोंना जायाखै ओंखाम जाबायबा मा ओंख्रि जाखो खोन्था हरदो deh kamu horde Prince Hapagla निरन्जय नार्जारियालाय मा गामिनि खामबा नाङालै मामा गोलैगोन अबायदि खामबाय था नोङो नायलाय गोलैगोन उय बाबा रे I love you हायलाय तायसा
để chị Hân lại chị Hân lại I love you nào buông này Ayah. Putula ke yuk để I love you được Ayah. để buông boleh Ayah. I love you too hor Hân Ayah betul. I love you too nào buông để Ayah betul. Gidiyor. Anke sir onu Hân Aku betul. nोंसोरो सोर अनो सोर अनो होन Cucu Mama cuma. मोसालाखिलाय Gogo. मोसालाय देलाय Daudi. Mama da musun? इथिं फैदो रावबो गैला नामा सना अन्नानै खोन्था माथो फिसाजोनि मिनि बियारालाय Dari biar aja. ओइ गोदोरखौलाय थालाय बै मोनसेखौ माहाय गोदोरखौ लाबो दों माथो फायनाङाब्रा फाय मामा हायदो गेलेहैदो मिनि बियारदो दाउखुमै अरसोदोलै दाउखुमैयानो गायाखै जोंहा दाखालिनिया दाउखुमैयानो गानो रोंला ला हायदो नोंनियानो मिनि बेरा लाफैदो हायदो लाफैदो इखो हायदो लादो लादो इथिं फैदो दे खिथिदो दे आं अन निउ नानिखौ बारा बुजिलाय लाङाखैलै हायलाय बिरबाय नायफैलाय आं अननि नानिखौसो होनदोदां हनै नोंखौ अननो बाबानो लोगो हायलायसों जोंहानाव फै होनलाय ओरैबायदि डिस्टार्ब खालामखादों नोंखौ आजा मा बुंनाय खोनादों डिस्टार्बलै गथ'फ्राबो गथ' फिसा गोनांखायनो दे आं अननि नानिखौ रावबो गैला नामा मा खामगोन मा मागोनसो मोनबाय थायोलै माथो कमेन्टबो हरा कमेन्ट मेरा बहना Dulu tabara Prince रावबो रायज्लायला नामा खै मिनिट थागोन हो दसेल'सो थानोसै आंबो रावबो गैया
बुलायनाङालै हामा मानो बुलायबाय थायो नोंसोरलाय बुलायनो नाङा ना बिदा बिनानाव अनलायनांगौसो बुलायोसो आरो बिस्रा मानो बुसुयो नोङो गाबाङो आगैसो बियो आगैखो जेबो खालामनाङा आंखौसो बुंबाय थादों आदैनि मा खानाखो नोङो आं आखाम खानाबाय हेलौ हेलौ दे नोंखौ नायनो नै हायब्रा माबा सिखावखौ नायखोमानाय बायदिसो नुबाय आङो हायब्रा हनै आयौ गथ'फोराबो जाथारलाहाय ओरैनो दसे लाइभआव रायलायनो होनना फैनायाबो फिसा गोनांखायनो जाथारा हाय लाइक होना गालां सोरबाफोर गोदान फैदोंबा लाइक होदो साबसक्राइब खालामना गालांदो बेल आइकनखौबो थिं थिं थां थां थिं थिं थुना गालांदो बेल आइकन नहीं हाय कोई भी तो नहीं है हमारे लाइफ में कोई तो आ जाओ कुछ तो हालचाल पूछो कहाँ गया सब लोग मेरे लाइफ में आ जाओ कोई नया आया है तो मेरे चैनल में सब्सक्राइब करके जाना बेल आइकन के भी दबाना मत भूलना हाय हाय मानोथो बेबायदि खालामबाय थादों लाबो हाय थाङाबोनो बावलाबायसो सासे मानसि गैखाया बेयो नाय नोङो जिउआव लिरनाय दोङो रावबो गैला नामा गोदान दोङोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थादोब्रा रावबो फैला दां आं दोनथ'नोसै दै दिनैनि लाइभआ बेसेनोसै जायफ्रानो आंनि लाइभआव फैनाय बिथांमोनखौ आं थेंक्स होबाय आरो जायफ्रानो नायो आंनि लाइभखौ अननानै आंखौ सापर्ट होलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आं मा होनबावनो आं बेसेखिनिखौनो बुंनानै आंनि लाइभखौ दोनथ'बाय गुड नाइट माय डियार अल फ्रेन्ड बाय